रायजोआ सिनायोबाबो जोंनि हाबाफारि लेखायै गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जोंनि आफादनि आफादगिरि बिथांखौ गुरै खावलायहरबाय। जोंनि बरायनायखौ लानो थाखाय गोजोनथों। गिबि बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय बयनिसिमबो। आरो दिनैनि बे कनसार्नाय अर्थात बे 92थि सिसि बे मा लक्ष्मी पूजानि बे सेलेब्रेशननि अर्थात लक्ष्मी पूजा मन्दिर प्रेमिसिस सालबारि बाक्सायावहाय बे हाबाफारिखौ खुंफुंनाय मानगोनां बे आफादनि बे कमिटिनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बयबो बिबानाव थानाय मानाव गेदेर मेलेमजिबि नोंथांमोननिसिम आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो बेवहाय एसेबां हाजार हाजार रायजोफोर फैनायनि थाखाय बयनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। आरो अखाया एसे खस्थ' खालामदों थेवब्लाबो एसेबां मोजां जिरायनानै दङ। বয়নিসিমবো সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। ইমান ধুনীয়া অনুষ্ঠান মই মাতাৰ বাবে সকলোকে মই আন্তৰিক শ্ৰদ্ধা জনাইছোঁ, সকলোকে নমস্কাৰ জনাইছোঁ। বয়নিসিমবো आंनि खुलुमनाय जासिबाय। दायो जोङो हाबाफारिखौ जागायलांनोसै नङा होमबा रायजोफोर? खनसे आखाइ खबनो रायजोफोर ओके दा बे समाव जोंहा बिराद गेदेमा सासे सुबुङा जोंनिफ्राय जोंखौ आनज्रायलांदों। बिथाङा जाबाय जोंनि अनलि भारतबर्षनि आसामनि नङा गथाय वर्ल्डनि बिथाङा लिस्टआव फैबाय काउन्टिंआव। माइकेल जैक्सनजों बिथाङा काउन्टिंआव फैबाय दायो। बिथाङानो जाबाय जुबिन गार्ग। जुबिन दानि बे हाबाफारिखौ आङो गिबियावनो बिथांनिसिम आङो माने मान बावनो गिदिं गोसोजों आरो लोगोसेनो जों बयबो बे जुबिन दानि थाखाय जोङो दोंसे मेथाइ खननो बिथाङा बुंलांखादों आं थैयोब्ला दोंसे मेथाइ खननो होदों बिथाङा मायाबिनि होननाय मेथाइखौ बिथाङा खननो होदों। बे मेथाइखौ आङो खननांसिगोन मानोना आंबो सासे मेथाइ खनगिरि नङा होमबा? मेथाइ खनगिरिया मेथाइ खनगिरिखौ सन्मान होआब्ला बियो मालाबाबो जानो थाङा नङा होमबा? মই এজন শিল্পী হয়, নট অনলি মই জুবিনদাৰ এজন বহুত ডাঙৰ ফলোৱাৰ্ছ আৰু জুবিনদাক চাই চাই আজি গান গাবলৈ শিকিছোঁ। আৰু বহুত জুবিনদাই এটাই ভাষা গীত গোৱা নাই, 40টাতকৈ অধিক ভাষাত গীত গাইছে। যাৰ নেকি মাইকেল জেকসনৰ লগত কম্পেয়াৰ কৰিছে। মাইকেল জেকসন অনলি ইংলিছ আৰু নিজৰ কেইটামান ভাষাত গীত গাইছে, কিন্তু জুবিনদা 40টাতকৈ ওপৰত গীত গাইছে। সেইটো আমাৰ কাৰণে বহুত ডাঙৰ কথা। বয়নিসিমবো खुलुमनाय जासिबाय। दा बे समाव बयखौबो दसे सिखारनो गुरै खावलायबाय रायजोफोर अननानै प्लिज गसंनांगौ। बयबो जुबिनदानि थाखाय बयबो गसंनांगौ एकेलगे। मोबाइल फोजोबनांगौ। गारिनि लाइटটো যদি বন্ধ কৰিব পাৰে, হাতত যদি আছে বন্ধ কৰিব পাৰিবা লাইটটো, যদি হাতত আছে সেইটো লাইট বন্ধ কৰিব পৰা। বয়বো মোবাইল फोजोबनांगौ। জয় জুবিনদা, জয় জুবিনদা। दा बे समाव जोङो जुबिनदानि दोंसे मेथाइ खनगोन मायाबिनि। অকমান ৰিভাব দিব। हेलो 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 लेवल तो क्या है? हेलो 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 बढ़िया थैंक यू। हेलो लो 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 बढ़िया। हेलो हेलो बढ़िया थैंक यू। No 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 no